मायानि संसारखौ नोङो बारलांनो हागोन नङाबा हानाय नङा दा बेनिखायनो परमहंसआ जि मोजां बुंदों नदीर এই পারে জন্ম মৃত্যু ভয় সংকুল তার মানে আশা তৃষ্ণা কামনা বাসনা লোভ মোহ আদিরে পরিপূর্ণ জমপুরি আর নদীর সেই পারে জন্ম মৃত্যু ভয় সংকুল আশা তৃষ্ণা কামনা বাসনা বর্জিত স্বর্গপুরী নদী পার হইলে আর কিছুই প্রয়োজন হয় না স্বর্গ লাভ খালামनायनि उनाव आरो जेबो जोंहा गोनांथि थाया जाय स्वर्ग लाभ खालामबाय बे नरकपुरियाव आरो फैफिननो गोनां गैला बेहा नेक्स्ट आरो जोनोम गैला जे थांखाबाय डाइरेक्ट ब्रह्म प्राप्ति उद्देश्यआ बेल' जोंहा इसोर सिबिनायनि गतिके बे माया संसारनिफ्राय माबोरै जोङो मुक्ति लाभ खालामनो हागोन बेसो जोंनि गुबै मावनो गोनां हाबा मावनो गोनां प्रकृत कर्तव्यआ जोंनिया बेसो जाय लोङै थांना थानायाल' मानसिनि कर्तव्य नङा होनना बुंदों मोक्ष प्राप्ति मुक्ति मोननायासो प्रकृत कर्म होननानै बुंदों आइमोना दा बेनिखायनो आं बेखौल' बुंनो थाङाखै बा शास्त्रआ बेखौल' बुङाखै जे जायालासिनो मावालासिनो खामायालासिनो अकल जे इसोरल' सिबिबाय थानांगौ बेखौल' बुङाखै मावनाय दांनायनि गेजेरजों बिनि गेजेरजोंबो इसोरखौ मोजाङै सिबिनो होदों आरो बै बेबहारिक कर्मखौबो मोजाङै मावनो होदों जेरै मासे दाउआ गांखं फारसेजों बिरनो हाया गांखं फारनैजोंसो दाउआ बिरनानै गाव थांखिना लानाय जायगासिम सहैनो हायो थिग बेबायदिनो मानसियाबो अकल बेबहारिक बा स्लिप पारमार्थिक कर्मजोंल' मोक्ष प्राप्ति लाभ खालामनो हाया बेबहारिक आरो पारमार्थिक मोननै कर्मआनो अके जानांगोन गांखं फारसेजों जेब्लाबो दाउआ बिरनो हाया बिरनो नागिरबाबो बियो जलदब जलदब गोलैबाय थागोन बेनिखायनो दाउआ जायगा दाबसेनिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम बिरलांनांगौब्ला गांखं फारनैया अके जानांगोन बा गांखं फारनैजोंसो गोसो बायदि अख्रां सायाव बिरबायनानै गाव थांखिना लानाय जायगासिम दाउआ सहैनो हायो थिग बेबायदिनो जिब श्रेष्ठ मनुष्यनि खामानियाबो बिदिनो जोंनि बेबहारिक आरो पारमार्थिक कर्मआ जेब्लायबो अके जानांगोन सैथो जानांगोन थार जानांगोन गोथार जानांगोन अब्लासो बे माया संसारनिफ्राय जोङो आलो गोजोनै बारलांनानै ब्रह्म प्राप्ति लाभ खालामनो हागोन दा बेनिखायनो आइमोन आफामोन धोरोम सिबिनायखौ जेब्लाबो दाबाव ओंखाम बोथिसे मोनजायाबाबो इसोर सिबिनायखौ जेब्लाबो दाबाव बे संसाराव जेबो गैया सोरबा साननो हागौ आहा 10 ताला बिल्डिं दङ कौटि कौटि थाखा फैसा दङ गारि दङ मटर दङ हा हु दङ साख्रि दङ आहा जेबो टेनसन गैया साननो हागौ नाथाय बियो मा बे माया संसाराव खाख्रब जाना थानाय बन्धनसो बियो बे मायानि संसारावनो बियो बन्धन जाना थानायनि दान्दिसेयारि गोजोननायनि लामासो बियो मुक्ति मोननायनि लामा नङा दा बेनिखायनो आइमोन आफामोन धोरोम सिबिनायखौ जेब्लाबो दाबाव धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो आत्माखौ मुक्ति होनो हायो आध्यात्मिक गियाननि गेजेरजों जोङो बे माया संसारखौ सौसिनानै परम ब्रह्म प्राप्ति जानो हायो दा बेनिखायनो दिनै वेद शास्त्रआवबो बुंदों श्रीमद भागवत गीतायाबो बुंदों जोंनि सारनित क्रियायाबो बुंदों परम कल्याण गीतायाबो बुंदों अमृत सागराबो बुंदों जेब्लासिम नोंसोरो बिनि खाथियाव निमाहा बिनाय नङा अब्लासिम नोंसोरो सुख आरो शान्तिनि सायखंखौबो नुनो मोननाय नङा परमहंसआ जि मोजाङै जोंखौ बुंलांदों बिनि खाथियाव माने मा पर आत्मानि खाथियाव जों जेब्लासिम निमाहा बिनाय नङा अब्लासिम जोङो सुख आरो शान्तिनि सायखंखौ नुनो मोननाय नङा होननानै बुंदों आरो लोगोसे मा बुंदों जेब्लासिम नोंसोरो अर ब्रह्मआव आहुति होनाय नङा अब्लासिम नोंसोरो सुख आरो शान्तिनि सायखंखौ नुनो मोननाय नङा अर ब्रह्मआव जे आहुति होनांगौ जोंखौ डाइरेक्टलि बुंखाबाय अर ब्रह्मआव आहुति होआगौ माने नोंसोरो सुख आरो शान्तिनि सायखंखौ नुनो मोननाय नङा होननानै जोंखौ डाइरेक्टलि शास्त्र बिजाबानो जोंखौ बोसोन होखाबाय
आरो 3 नम्बराव मा बुंदों जेब्लासिम नोंसोरो मुलुगखौ साखोन सिखोनै लाखिनाय नङा मुलुगाथ' मोननै रोखोमनि दङ बर' मुलुग आरो सत मुलुग बृहत ब्रह्माण्ड आरो क्षुद्र ब्रह्माण्डआ जाबाय जिउ जिबिफोर 84 लाख आथोनारि जिउ जिबिफोर बेखौनो क्षुद्र ब्रह्माण्ड जों रुजुदों आरो बृहत ब्रह्माण्डआ जाबाय परमात्मानि बा मुलुगनि मोजांनि थाखाय जोङो जयगनि गेजेरजों एसेबाबो सोदांनो हायो बारमण्डलखौ दिनै ब्रह्म धोरोमनि मानसिया जखायसेल जेनेबा जखायसे भक्तफ्रा जयग होनायजों हयथ साखोन सिखोन जायाबो जानो हागौ जुदि ब्रह्माण्डनि सुबुङा जुदि जयग होयोबा गाबोननो ब्रह्माण्डआ साखोन सिखोन जागोन परिष्कार जागोन सुगन्धिमय जागोन ब्रह्माण्डआ दा सत मुलुगखौ माबायदि फोसाबनो क्षुद्र ब्रह्माण्डखौ माबायदि फोसाबनो साफुनजों जोङो दुगैबाय दोलोबाय जि जोम सुबाय साफा खालामबाय नाथाय बिथोरनिखौ जों बोरै साफा खालामनो ना माथि साफुनखौ सोहरनो हायो ना हामामखौ सोहरनो हायो ना बले दामि दामि साफुनखौनो खुगाजों सोनानै उदैखौ एल' एला सुनो हायो माजों साफा खालामनो खायद' बिसारनि गेजेरजों बे खायद' बिसार बुंबाथाय आंखौ गोजा गोजा मेगनजों नायहरखायो आरो आइमोना बाबामोना इसेबाबो माने जालायबायलै बाबानिया होनना सानखाथारो आरो दा बे खायद' बिसारनि गेजेरजों जोङो क्षुद्र ब्रह्माण्डनि भितरनि माबाखौ जोङो साफा खालामनो हायो आइमोन आफामोन सानिखौथ' जों एखेबारे साफुनजों बा दामि दामि साफुनजों सुनानै साफा खालामनो हायो जि जोमफोरखौ एकदम सार्फजों सुनानै साफा खालामनो हायो नाथाय भितरनिखौथ' हाया भितरनिया जाबाय खायद' बिसारनि गेजेरजों खायद' बिसारनि गेजेरजोंसो सारि अन्तकरणा गोथार जायो सारि अन्तकरणा मा मन बुद्धि चित्त अहंकार खायद' बिसाराव फैयोब्ला गोसो गोरबोआ गोथार जायो बुद्धिया मोजां मोजां बुद्धि सोमजियो चित्त माने गोरबोआ अनफावरि जायो गुरै जायो आरो अहंकारा खारो दा बेनिखायनो बुंदों पर आत्मा बुद्धिमय बुद्धि स्वरूप बुद्धिया पर आत्मानियावसो दङ बुद्धिया जोंनियाव बयनियावबो दङ नाथाय मा खालामनो गावबा गाव जिबायदि बुद्धि लानानै फैदों पूर्व जोनोमनि बुद्धिफ्रा सोरबा सियालनि बुद्धि लाना फैदों सोरबा मोसौनि बुद्धि लाना फैदों बिदिनो बायदि बायदि पूर्व जोनोमनि बुद्धि माखासे लाना फैदों नाथाय गुबै बुद्धिखौ मोननांगौबा पर आत्मानि खाथियाव नोङो खर' गंलायथारनांगोन मानोना बुद्धिमय बुद्धि स्वरूप पर आत्मा गियानमय गियान स्वरूप गियान नांगौबाबो पर आत्मानि खाथियाव नोङो गंलायथारनांगोन शान्तिमय शान्ति स्वरूप शान्तिखौ लुबैदोंबाबो पर आत्मानि खाथियाव नोङो गंलायथारनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव शान्ति जागोन मोजां बुद्धि सोमजिगोन आरो मोजां गियान सोमजिगोन दा बेनिखायनो যতদিন তোমারা ব্রহ্মাণ্ড পরিষ্কার করে না রাখো ততদিন তোমারা সুখ আর শান্তি দেখিতে পাইবে না जेब्लासिम नोंसोरो मुलुगखौ साखोन सिखोनै लाखिया अब्लासिम नोंसोरो सुख आरो शान्तिखौ नुनो मोननाय नङा बा मोननाय नङा बिनि उनाव फैलायबाय जेब्लासिम नोंसोरो जिबिफोरनि आंखालफोरखौ सुफुङा अब्लासिम नोंसोरो सुख आरो शान्तिनि सायखंखौ नुनो मोननाय नङा दा जिबिफोरनि आंखालखौ सुफुंनायनि बाथ्राया गोबां दं सोरबा अमा मासे फिसिदों बेनोबो दाना होनांगोन सोरबा फख्रियाव ना फिसिदों बेनोबो दाना होनांगोन सोरबा दाउ हांसो फिसिदों बेनोबो होनांगोन अखला जे मानसिया जे जानांगौ बे नङा सोरबा सैमा मानै दङ बेनोबो ओंखाम होनांगोन बबा आलासि फैगोन आलासिखौबो मोजाङै सोंनांगोन बबा बिबायारि फैदों बेनोबो मोजोमसि हरनांगोन नाथाय आजिखालि समाजाव माबोरै दङ बिबायारि फैबा लावथि लाना होसोग्रा दङ साला आथिं आखाइ मोजां मेगन मोजां बिबायनानै जानो फैदो गेट आउट होननानै फंनैसो होननानै थिनहरबावोसो सोरबा नाथाय बिदिखौ खालामनाङा आइमोन आफामोन शास्त्रनि बोसोना एसे बेलेग पर आत्मायाबो मालाबा एसे भिखारि बा बिबायारिनि भेक्सन हमनानै फैनो हागौ थारमाने नों बेसेबां धोरोम सिबिसुला इसोरा परीक्षा लाबाय थायो नित्य भूमि बा धर्मीय मानसिखौ इसोरा सब समावनो परीक्षा लायो जाहाथे बे धर्मीय मानसिया जेब्लायबो नट स्ट्रेट जायो
गोदो जोङो मार्बल गेलेबा मा होनलायोमोन आइ नर्थ स्ट्रेट होनला होमबा थारमाने मा ओइ गेटआ दाजा सिदा दोन होननाय जायो बिदिनो इसोराबो गावनि भक्तफोरखौ ओइ सिदा लामाजों थु गेटआ जानो मोना होननानै बुंनाय जायो आरो दा बेनिखायनो धर्मीय मानसिफोरखौ इसोरा सम सम साजा होयो दा बेखौ जोंनि मानसिफ्रा सहायनो हाया माथो इसोर सिबिबाबो खामानि गैयालै माथो बेमारानो जोबा होनलायो अथच इसोरा मा होनदों बे भक्तखौ नोङो गेटआ लामाजों थांदों फैफिन होननाय जायो दीक्षा लानाय माने एडमिसन लानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों जेब्ला स्कुलाव एडमिसन होयो अब्लासो बे फोरोंगिरिनि थाखाय बियो फरायसा जायो रेजिस्टाराव बे नामा सिखारबाय स्टुडेन्ट जाबाय किन्तु एडमिसन लायागौ माने बे स्टुडेन्ट नङा हाजार स्कुलाव थांबाय थाथों बियो थिग बेबायदिनो जोङो जेब्लासिम दीक्षा लानाय नङा पर' आत्मानि शिष्य नङा जोङो भक्त नङा जेब्ला जोङो दीक्षा लागोन अब्लासो पर' आत्मानि शिष्य बा पर' आत्मानि जोङो मा जागोन भक्त जागोन दा बेनिखायनो इसोरा गावनि भक्तखौ जेब्लाबो नागारानो नोङो गेदा गिदि लामायाव थांब्ला नोंखौ साजा होननानैबाबो नोंखौ सेटन खालामनानैबाबो थोंगोर लामाजों पर' आत्माया लाबोफिनो दा जोंनि मानसिफ्रा बे आध्यात्मिकखौ मिथियैयाव इसोरखौसो रायो पापि साला मेगन नुयो आंखौ इसिबां खस्थ' होदों सिबिबाबो खुलुमबाबो सुख शान्ति गैया नै बेबायदि होनलायो आरो अनेक मानसि दङ बेबायदि दै आइमोन आफामोन धर्मीय मानसिखौ परीक्षा लायो इसोरा आं दिनै बुंखाबाय आरो बेनिफ्राय 5 नम्बराव मा बुंदों যতদিন तुम्हारा धर्मेर नामे प्रवंचना বিরত না থাকো ততদিন तुम्हारा सुख आरो शान्ति देखिते पाइबेन ना जेब्लासिम नोंसोरो धोरोमनि नामाव थगायनायनिफ्राय जानगार जाया बा जानगाराव थाया अब्लासिम नोंसोरो सुख आरो शान्तिनि सायखंखौ नुनो मोननाय नङा दिनै संसाराव नाय धोरोमनि नामाव खालि थगायनायल' दिनै साबसिना गुबै भाबै इसोरखौ सिबिनानै आध्यात्मिक गियान लाभ खालामनानै समाजखौ फोसाबदों बा गाव मोजां जादों नायगिरलाय खालि थगायनाय खालि ठग प्रबंचना दुर्नीति भ्रष्टाचार गावजों गाव थगायनाय नंगौना नङा नाय गाननो हागौ एखेबारे रौ रौ धुति बुद्रुलायनाय गाज्रि मोननाङा आइमोन आफामोन आं माखासे नुनाय बिदिन्थि दङ आं बेनिखायनो बुंदों खालि थगायनायल' दा माखासे बिदिन्थिखौ बुंजाया दुखु मोनलायनाय जायो जायखिजाया गावबा गाव एसे आन्दाज खालामना ला नंगौना नङा धोरोमनि नामाव थगायनाय दङना गैया गोदो बै जाम्बा जाम्बि आइमोन आफामोनानो थिगमोन जेरै सिबिदोंमोन बिदिनो मालाय आलो गोजोनै रायजो मोनजालांदोंमोन नाथाय दानि बे 20 जौथाइनि बे मुगायाव नायदो गोरों गोरा जाखो मा जाखो खालि ठग प्रबंचना दुर्नीति भ्रष्टाचार हिंसा हिंसि मार्डार रेप नंगौना नङा उपराव राम राम तलत पाले खाम खाम हाजार इसोरनि खोथा बाथ्रा रायलायथों बुंथों दा फोथाय जानला मोनला आं हले बुंखाबाय फोथायजाया नै बेबायदि जाबाय दानि संसारा गिलु बालु खबरदार आगानफ्रोमबो सु दङ आगानखौ सिगाङाव होनो नागिरब्ला खबरदार सु दङ ना मा दङ नायना ला आरो फासायब्लाबो हाखर दङ ना मा दङ मोजाङै नायना ला लं लं थांसै खबरदार दानि मुगाया थिनलिया थारमाने मा होननाय जादों मावनाय दांनाय रायलायनाय हाबा हुखा गासैबो थिंजायनिफ्राय साबधान अचेतन जा दिनै बाराद्राय फक फक बुंबाबो जारला आं दा जेसेबांनोखि बुंदों सोरबाया हयथ' एसे बोरैबासो सानना दङ नै बेबायदि मुगा फैबाय मा जादों आं मानसिफोरखौ बुजिनो हायाखै जों एसेबां इसोर सिबिदों मोजांसो जानांगौमोन संसारा साबसिन हामसिन बयजोंबो बाख्नाय जानाय बराय जानाय आजाव जानायसो जानांगौमोन नाथाय बबेबा मा जायो दा मा जादों माने गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांदों थारमाने मा जादों आध्यात्मिक गियाननि आंखाल